एबार दा नोंसोर सानैबो गाव गावनि सिनायथिखौ नांगौ हेलो सिख्लाया खोन्थानांगौ सिनायथिखौ आंनि मुङा फिरफिला दैमारि आं बोथियामालि गामिनि जोंहा आइनि मुङा जाबाय संगिना दैमारि आरो बाबानि मुङा रुंसारि धनला दैमारि फुल एड्रेसखौ खोन्था पस्ट अफिस गलबारि डिस्ट्रिक्ट बाक्सा पिन 781367 ओमफ्राय बे पिन नाम्बारखौ बर' खोन्था 7813 ओमफ्राय नोंनि लाइफआव सोरबा गोसोथोनायफोर दङ नामा दाथ' गैथ'आ गैनाया सेंग्राफोर सिंगोल सोरबाफोर लाइन मारिनो हागोन ओमफ्राय सेंग्रासालिसिम थांनायदो जोङो एड्रेसखौ खोन्था नोंनि खुलुमबाय हेलो आंनि मुङा प्रकाश मुसाहारि आं खांख्लाबारिनि उत्तर गरबेटा खांख्लाबारि आंनि आइनि मुङा मिनु मुसाहारि आरो बाबानि मुङा अनिल मुसाहारि पिन नाम्बार 781367 आरो पस्ट अफिस निस्टेबेलि पिएस तामुलपुर ओमफ्राय नोंनि लाइफआव सोरबा गोसोथोनाय दङ नामा दोङो प्रकाश नार्जारि प्रभानि दङ सेंग्रा सानिया गोसोनाय दङब्लाबो सिख्ला साया अभारटेक खालामनांगोन बिथांखौ माने प्रप'ज खालामनांगोन सेंग्रा सानि गोसोथोनाया बे कलेजनि नामा कमार्स फरायो कमार्स आयु बिखा गावगोन सन दायो सिख्ला साया अभारटेक खालामनांगोन बिथांखौ प्रप'ज बिलुन खालामनानै बिलुन दोंना गैया दा सिख्ला साया होननांगोन जे सना आं नोंखौ जोबोद मोजां मोनो Now Ruindra, continue. Diamlah naik sama Lea. Hello. प्रप'ज खालामनायजों लोगोसे बिथांमोननि माथोआ स्पष्ट ओंखारनानै गासैबो खोनाजोबो बेखौ खावलायखाबाय गिबियावनो आंनि लोगोफोर सानैसो दङ र' नुवाखै आं बिसोरखौ नागिरदों ओमफ्राय सेंग्रा साया बुंनांगोन जेब्ला सिख्लाया बुंगोन सना आं नोंखौ जोबोद मोजां मोनो होनना सेंग्राया बुंनांगोन जे आंबो नोंखौ जोबोद मोजां मोनो होननानै Tentang sama lang. Ziup terai sama Lea anda. Zan dapat saya. Zia babu katras ka karate lah kan? Udah kau bisa kan? दायो बिथांनि जेफा थांनानै न'आव मा जायो जों बेखौ मिथिया दै माथोखौ खोनादिया जोङो एगेन माथोखौ खोनानांगोन आरो जोङो माथोखौ खोनानांगोन I love you. Sana aja bu, just friendly sih. So सानैबो खोन्था हबिया मा नोंसोरना Anya hobiya prefer game gelang. Bas benar. Gamers. Adu पर करो थोड़ा सा. ओमफ्राय सिख्ला सानि हबिया मा Angga Facebook ada WhatsApp online karena mosak mana? दायो सेंग्रा साया हायाव जनानै गेम गेलेनानै एक्टिंखौ देखायनांगौ सिख्ला साया फेसबुक आरो इउटुब नायनांगौ एक्टिं देखायनांगौ जोङो माने नायनो लुबैदों दायो देखायनांगौ मबाइल नांगौ नामा मबाइला दंखायो गावनियावनो मोनसे डायलग होननांगोन सेंग्राया माने गेम मा होनो गेम गेलेनायाव जि बा रिभल्भ माबा माबि होनलायलायोना थैबाय बिरबाय उफ्लेबाय होनलायनाय माने बेफोर डायलगखौ बुंनांगोन एसे फानि सिस्टेम बुंनांगोन आरो एकदम सिरियास नङा ओमफ्राय सिख्ला साया फेसबुक आरो इउटुब नायो नालाय दायो नायनानै हारसिंनो मिनिखौ माबाय थानांगोन आरो सोरनिबा मिनिनाय सोरनिबा रमान्टिक जानाय बेफोर भिडिअखौ नायनानै मिनिबाय थानांगोन आरो ना आङो सिख्ला साखौ मोनसे डायलग होनायदों जे बुंनांगोन सोरबा सेंग्राखौ नुबाथाय बाव बिउटिफुल
nama? CS rank, CS. Guys. Sobayang. Oke, sekilas dance kalam next chicken. Sengrabe dance masanangan kanibe. बैसागु गान लगायना हो. बैसागु. बैसागु जानाय नङा दे Masa kan balik? Oh, biar kan ke? Dan semua dia. Dalmia simen जायाखै बायदि मोनबाय आङो माने रडआव स्टेप जाया सिमेना माने आखाइ हमलायनायखौ जों नुनो मोनासै आंनिबा दालमिया सिमेनखौ जाफिनबा हामगोन नामा बैसागु नांगौ ना बैसागु बैसागु बानो जाबाय दायो नोंथां सानैनिसिम मोनसे सोंनो लुबैदों जोंहा नैबे कलेजाव एडमिसन लाफैबाय जेला दायो नैबे कलेजाव फैनानै माबोरै मोनखो बेखौ माने मोनथिनो लुबैदों सानैनिबो फ्राय मोनथिनो लुबैदों नैबे कलेजाव फैनानै माबोरै मोनदों मोजां मोनदों जोबोर मोजां मोनदों फिरफिलाया माबायदि नांदों फैनानै दा सोरबायाव मोजां नुनाय सेंग्रा दङ नामा नोंनि मेगनाव मोजां खोनायाखै खाथियाव थांनांगौ सोरबाफोर दङ नामा माबाफोर जेंना सोमजिदों नामा बेफोरखौ माने नोंथांमोननिफ्राय मिथिनो लुबैदों बेखायनो सोंनाय जादोंमोन सोमजिनायाथ' जेबो सोमजियाखै दायो अब्ला नोंथांमोना थांनायनि सिगां माबा मोनसे होलांनांगोन नोंसोरनिबो थाइसेबो लस जाया जोंनिबो थाइसेबो लस जाया थेंक इउ एबार जोङो फरायसाफोरनि सिनायथि लाबाय थानाय